गसाइगावआव BPF आरो GSP दोलोनिफ्राय गासै सा 150 सोद्रोमाफोरा UPPL दोलोआव जयेन जाफैदों। फैगौ लकसभा बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै बिसायख'थिनि बारहावाया गसाइगावआवबो बारहांदोंसै। बे लकसभा बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानैनो दिनै गसाइगाव महकुमानि एबा 4 नं जमदुवार बियाबनि सिङाव थानाय श्रीरामपुर गामियाव BPF आरो GSP दोलोनिफ्राय गासै 150 सोद्रोमाफोरा जयेन जाफैयो। बे जयेन जाफैनाय सोद्रोमाफोरखौ UPPL दोलोनि सासे नेहाथारि सबनाथ नार्जारी, गसाइगाव जिल्ला UPPL दोलोनि लोगो आफादगिरि लकनाथ नार्जारी, जमदुवार बियाबनि TCLCC नि भाइस चेयारमेन नितुनजय बसुमतारी बिथांमोनखौ बाहागो लानानै बरायनानै लानायखौ नुनो मोननाय जायो। आरो बे हाबाफारिनि गेजेरजोंनो थांनाय 17 बोसोराव बे ओनसोलाव BPF सरकारा जेबो खामानि मावैनि थाखायनो बेबादि गोग्लैसोनानै दं। दिनै UPPL सरकारा बेफोर गोग्लैसोनाय ओनसोलखौ फोजौखांनो हाबा मावगासिनो थानायखौ नुनानै रायजो राजाफोरा UPPL दोलोखौ मोजां मोननानै जयेन जाफैदों होनना बिथां सबनाथ नार्जारीया बेबायदि फोरमायबावो। दिनै जुमदार ब्लकनि सिङाव थानाय श्रीरामपुर गामियाव जोंहा मोनसे जयनिं हाबाफारि जादों आरो बे जयनिं हाबाफारियाव दिनै श्रीरामपुर गामिनिफ्राय गोबां BPF आरो GSP नि सापर्टार बिथांमोना जोंनि UPPL दोलोआव बिथांमोना जयेन जाफैबाय। गासै 130 निबो बारा बिथांमोना दिनै जोंनि UPPL दोलोनि नीति आरो आदर्शखौ मोजां मोननानै दिनै बिथांमोना जोंखौ मदद खालामनो बिथांमोना जयेन जाफैबाय। जोङो बिथांमोनखौ साबायखर बावो। दिनै गुबुन गुबुन हारि माहारिनिफ्राय UPPL आव जे जयेन जाबाय थादों बेनो मोनसे नेरसोन जे फैबाय थानाय समाव UPPL आ क'क्राझार लकसभा समस्तियाव जोङो गोरलैयैनो देरहासार जागोन। थांनाय सप्तायावबो जोङो नुदों जे सालबारियाव 3020 जननिबो बारा बिदिनो गुबुन गुबुन हारि माहारिनिफ्राय UPPL आव जयेन जादों आरो बिनि सप्ता गंसे उनाव जोङो सालबारिनिनो बुनमाजायावबो जोङो नुदों बेवहाय गोबां 500 निबो बांसिन गुबुन गुबुन हारि माहारिनिफ्रायबो जयनिं जादों आरो दाब दाब जायगायाव बेबायदि जयनिं जानाय हाबाफारिया सोलिबाय थादों। आरो दिनै जोंना जुमदार ब्लकनि सिङाव थानाय बे श्रीरामपुर गामियाव गोबां जोंनि सान्थालि बिदा फंबाय बिथांमोना दिनै जोंनि दोलोआव जयेन जाफैबाय। मानो होनोबा थांनाय 17 बोसोराव BPF आ बे ओनसोलाव खुनु मोनसे जौगानायनि खामानि मावाखै। लामा लांद' कारेन्ट गोबां बेवहाय मावनांगौ माखासे खामानिफोर दङ जे खामानिफोरखौ माने BPF आ मावनो हागौमोन किन्तु बिथांमोना थांनाय 17 बोसोराव मावाखै। किन्तु दिनै जोंनि UPPL नि सरकारा प्रमद बर' सारनि दैदेननायाव बे थांनाय 2.5 बोसोरावनो जोङो बे ओनसोलफ्रावबो जौगानायनि खामानिफोरखौ जोङो मावनो लाजेनबाय आरो जोङो मिजिंथिदों आरो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा आसा खालामदों जे फैबाय थानाय समाव बे ओनसोलाव लामा लांद' कारेन्ट आरो जेसेबांनिखि समस्याफोर दङ बे गासिबो समाधान जागोन आरो जोंहा फोथायनाय दङ प्रमद बर' सारनि दैदेननायाव UPPL नि सरकार जे सरकारा गासिबो हारि माहारिनि जौगानायनि खामानिखौ मावलांबाय थागोन। আজি আমাৰ জুমদাৰ সমষ্টিৰ অন্তৰ্গত ইয়াত আমাৰ শ্ৰীৰামপুৰ গাঁৱত UPPL দলৰ এটা জয়নিং প্ৰগ্ৰাম আছিলে। ইয়াত more than 130 BPF আৰু GSP পৰা ইয়াত আজি আমাৰ দলত যোগদান কৰিলে। আমি সকলোকে আমি ওয়েলকাম কৰিছোঁ আৰু ইয়াত UPPL দলত যোগদান কৰাৰ এটাই কাৰণ আছে যে যোৱা 17 বছৰত আমাৰ এই শ্ৰীৰামপুৰ অঞ্চলত কোনো এটা উন্নতি হোৱা নাই। ইয়াৰ ৰাস্তা ঘাটবিলাক হোৱা নাই। এইখন অঞ্চলত এতিয়ালৈকে কাৰেণ্ট নাই। তেনেকুৱা ইয়াত বহু সমস্যাবিলাক আছে যি সমস্যাবিলাক নেকি যোৱা 17 বছৰত হাগ্ৰামা মহিলাৰী চৰকাৰে মানে সমাধান কৰি দিয়া নাই। তো সেইকাৰণে ৰাইজে আজি ইয়াত তেখেতসকলে এটা পৰিৱৰ্তনটো বিচাৰি আজি যিসকল BPF আৰু GSP কৰি আছিলে তেখেতসকলে আজি UPPL দলত যোগদান কৰিছে আৰু আমি আশা দিছোঁ যে অনাগত দিনত আমি এইখন অঞ্চলৰ উন্নতিৰ কাৰণে এইখন অঞ্চলৰ যি মানে পিছ পৰি আছে ইয়াৰ ডেভেলপমেণ্টৰ কাৰণে আমাৰ চৰকাৰে কাম কৰিব, আমাৰ দলে কাম কৰিব। তো আমি আশা ৰাখিছোঁ অনাগত দিনত এইটো অঞ্চলৰ পৰা আমি সকলোৱে একেলগে UPPL দলত থাকি পেলাই আগবাঢ়ি যাম আৰু এইখন অঞ্চলটো এটা ডেভেলপ অঞ্চল হ'ব।